माने खिन्थु गोबादोंमोन आरोना सयटा दिबा हो सयटा दिन गाबोन स्कुलाव थांनो हागोन हाया गेरेन्थि गैया खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो मर्निंनिफ्राय स्टार्ट खालामबाय बाद आं स्कुलाव थांनानै फैखांबाय आरोना लोगोफोर अखा हादोंमोन ना दहाय बेनि थाखायनो थांनायखौ देखायासै फैनायावलाय अखा गैलामोन सान्दुं दुंदोंमोन होमबाबो देखायासै देखायबाय थायोना आं स्कुल थांनायखौ बेनि थाखायनो देखायासै लोगोफोर डाइरेक्ट न'आव फैनानै ड्रेसबो चेन्ज खालामखासै चेन्ज खालामबाय ओंखाम जानखांबाय आङो दा ओमफ्राय जोगोनार बिजौ लाबोदों बेखौ एसे सायनानै लानि जा मोजां नै मदनो लकेल न'नि बे सासे आब'नाव बिहरदों आरोना बिसिनाव न'आव दं होननायखाय लाबो जों लागोन होननानैहाय सायनानै लानोसै लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम दिनैनि भिडिअआव आं मा देखायनो हायो मा देखायनो हाया नायलांबाय थादो आरोना लोगोफोर ओमफ्राय चेनेलफ्राव सोरबाफोर गोदानबा अननानै साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदोलाय आरोना लोगोफोर स' बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम सायना लानोसै एसे थाबनो टाइमाबो 11ता बारबाय माला बुंनांला बक्सु नोङो हा हु बायदिसिना अखा हादैयाव गाला हैगासिनो दं दा र' ओंखाम मोनबायहाय ओंख्रि मोनबाय ओंखाम उखैबायबो रुथि गैलाहाय रुथिया थाबाय थायो नामा सोरबा दालि जादोना ओमफ्राय दावदैया र' दावदै रुदोंमोनथ' आङो दावदैया मोनाखैथ' दसे थाथ' र' औ दावदै मोनबासोनालै ओंखाम मोनबाय फैद' होनगोन आं उखैनो दौलायबायलायनो न'आवबो ब्रेड जानानै थांदों आरो लानानै थांदों ब्रेडजों दावदैजों ओंखाम जालांबावा आरोना ब्रेड जानो थाखायनो आरो फैनानै खाजा जाफैबावबाय होनबाबो ओंखाम उखैगासिनो दंनो उन्दैफोरनि उदै माथो दंना दिखौ थांनो नामाखो गोलैगोन दे दिखौ लिमोरा जादोंहाय फुनायानो जायाखै अखा खानाय गाबोन समफोरखौसो फुनांसिगोन जा दिनै देहाखौ मोजां मोनथाराखै आरोना लोगोफोर दुरबलनो बोरैबा बायलंलंसो मोनलायलांबाय जा मोजां जोंना बिजौआवनो न'नि खाना लाबोनाय आरो लकेलबा मोजां मोनो आरो ओमफ्राय जोंना रावबो जाया आरोना हासबेन्डआबो जाया नानियाथ' नानि जाखाया आं हारसिं गोजाजोब नङाबालाय जा साइस मुथासे दंबावोमोन आग्लायनाय ओमफ्राय लागौमोन आङो बे हारसिंल'ना एफा बुरजा मारै हारसिं जाजोबनो बेनि थाखायनो लाबोआसै आं लाबोदेरासै बिलाइखौ नोजोर साफ्रेबा मोजां जायो होननानै बुङो मा खालामनो रोङा नै माबा सायदों जोगोनार बिजौ दालाय दावदै मोनबा दावदै रुदोंमोन आं दाबो जायाखै दावदैखौबो फाजा एवनायखौ जाया इग्लिनायखौ रुनायल' जायो ओमफ्राय रुनानैबो थावजों एवफिननो मोनबावा ओरै गुफुर जानांगौ आंना मा खालामबावनो बोथोरानो बालुलु अखा हायोनो सान्दुङाबो दहायो अखा हानानै दखान स्कुल गयो ओरैबायदि सान्दुं होबाय गरमानो फैनाया दोमैलु जाफिनबाय आरोना दा बुंनो हाया खुनु गेरेन्थि हाया बोथोरखौनो नै दानो मोजां जागोन नै दानो दांदां अखाबो हालाबायनो हागौ आरो मारैदि बिदि मिथिला सायना लानोसै लोगोफोर जल्दिनो देखायबाय थाला आङो थाब सायलाबायनानै सायलाबायनानै एवलाबायनानै जाद्लाबायनानै जिबो सुनांगौलै लोगोफोर ओरैबायदि जारलाना अखा सियानो गानस्लायो दोनो गानस्लायो ओरैबायदि बुरजा जाबाय आरोना दख'नायाबो गांथामसो जाबाय खोमा आरो गस्लायाबो आरो नानि गस्लाबो सेसखासै रेस्ट मोनगोन ना मोनला दिनै सायना लागोन सानदुं बोथोरला खनसे बायदि जि सुनांबाय दिनै लोगोफोर सिफ्रानो रानजोबासै दिनै नैबे दख'नाखौ जायगा गैयिनि बे खामसालियावनो लामबाय आं लोगोफोर दुगैखां लोबखां दासो रेडि दहायथ' जि सुनायखौ देखायखादों आङो ओरैबायदि बुरजा जि सुनांबाय आरोना बुंनांला आरो दंबावोसोमोन सुनांगौ बाखि दख'नाफोरा गांथाम गांब्रैनो सुवासै आं खालि गांसे दिनै गाननायखौल' सुबाय आरोना ओमफ्राय गगासो मोनहांलायबाय आंहाबो गुजुनाय ओमफ्राय गाराङा बोरैबा मोनलायलायदों आरोना दा दसेयावनो बोरैबा नै दासो बेलासि दुगैनि सिगांनिफ्रायनो बोरैबा गगा मोन्दों दे आं मिन्थिया माने जाया दैखरनि हाग्राफोरखौबो एसे फोसाबनाय आं आरो खावसे दंबावो आरोना थाम्फै ओरैबायदि जाबाय जोंनाव बुंनांला आरोना लोगोफोर ओमफ्राय आंहा नै मना लादों जानाय आदारानो गैलालाय माइरं जोबना होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माइरं एसे लायनोसै माने आं लागायसो जायोना लकेल एसे ओमफ्राय सेन्ट्रेल एसे लागायनानै जायो ओमफ्राय लकेल गोजाबा आंना हासबेन्डआ जानो हाया ओंखामखौ मिन्थिया मानोबा सालानिखौ माबाखौबा सेन्ट्रेलखौबा ओरैनो संबाबो जानो हागोन ओमफ्राय लकेलखौ ओरैनो गोजा गाव गोजा संबा ओंखामखौनो जानो हाया आरोना एफाल' जायो मिन्थिया मानो थाखायथाय मालायफोरा सेन्ट्रेलखौ जानो बायो आंना हासबेन्डआ मा लकेलखौसो लकेल गोजाबा पियर लकेलबाथाय जाया आरोना माने जानो हाया ओंखामखौनो जोंनि न'आव थांबाबो
बांसिन मादैमोनाव थांबाबो माने बिसोरथ' सेन्ट्रेल जायाना मादैमोनहाथ' बांसिन लकेल जायो माने न'आवनो माइ गायखायो नालाय सेन्ट्रेलखौ अमानोसो होजोबो आरोना बिसिना ओमफ्राय जोंहाथ' लागाय जायो ओंखामखौ जाहैनो हालाला आरोना बिसिनाव थांबाथाय माने जोंनि न'आव थांबाबो आरो मादैमोनाव थांबाबो ओंखामखौनो जानो हाया मा होनबावनो आरोना आङो जेरैबो सोलियो आरोना आं सेन्ट्रेल गोजाबाबो जानो हायो जिखुनु जा माइरंखौ जानो हायो बास खालि आलुआ ना मा होनो रुनाया बे माइरंखौल' जानो हाया दे आङो माने आदै मोस्रोम जोखोना माखासे बेखौल' जानो हाया आरोना आङो स' दायो आं बासजों थांना फैनि ओमफ्राय नानिया थांनो बादोंनो बियो थाथोंसै एसे बोरैबा मोनदोंनो आं थांलाबा बेनो थांदो आं बेयावनो जिरायनानै थाबाय थानोसै होननानै जिरायनानै दं जिरायथ'थोंसै बेयावनो उन्दुनानै दासो सिखांदों मानसिया ओमफ्राय बेङाखै आरोना आं थांना फैग्रोसै लोगोफोर ओमफ्राय माइरं एसे लानानै फैनोसै ओमफ्राय रिसार्जबो गैला मबाइलावहाय लोगोफोर मा खालामबावनो आरोना स' थांना फैग्रोसै लोगोफोर दिनै मर्निंआवल' अखा हादों ओमफ्राय बाट मैया मोनायावबो हादों दैया राननो रोङा नै दस्राफ्रा रानजोबा बेयाव राना माबा टायार सावनाय मोनामजोब्बाय पंकज दा नाय रिचार्ज भरायkan আর চাউল নিয়ে যায় ফোন করলে তো পাবি না কি চাউল আছে কাকে পরিমল আইজন পরিমল কত কেজি রে 35 টাকা তারপর দিলা হ্যাঁ অল্প আগা ওই যে মসজিদ আছে না মসজিদের সামনে রাখা দিবা কেন এখানে রাখলো नायनोसै लोगोफोर मुलिखौथ' आङो बेयाव लाबायमोन ओमफ्राय जाहोनायनानै नायनोसै माबायदि जायो आरोना এটা 6টা দিবা হ্যাঁ 6টা দিনে না সকালে 6টা দুপুরে 6টা রাতে 6টা খাওয়ার পরে না আগে খাওয়ার আগে এটা দিয়ে আধা ঘন্টা ভিতরে এটা 6টা এটাও 6টা দুইটাই 6টা এটা খেয়ে আধা ঘন্টা পরে এটা একবার সকালে খাবে একবার দুপুরে একবার রাতে এটা ঠিক হয়ে যাবে না হ্যাঁ এটা ঠিক হয়ে যাবে ওষুধ শেষ হলে একবার দেখে নিবা হ্যাঁ ঠিক আছে स' लोगोफोर दहाय मा जादों मिथिबायना आंथ' दखानावहाय माइरं लायनो थांबाय लानानैहाय फैबाय माने एसे सानसुनो आरोना 3टा 4टासोआवनो नानिया खेनसे गोबादोंमोन आरोना ओमफ्राय माने ओंखाम गोजानो गोबादोंमोन ओमफ्राय थाइजौसो एसे जादोंमोन आरोना बे गोबादोंमोन ओमफ्राय आं सानबायखि हजम जायाखै खोमा थाइजौ जानायखाय जादों बेबायदि सानबाय ओमफ्राय जेबो नङा खेनसेल' गोबानायखाय जेबो नङा सानबाय आरोना ओमफ्राय उनावहाय आं नोंसोरनोथ' खोन्थाखादोंमोन आं दखानाव थांदोंमोन बासजों ओमफ्राय नानिया थांनो बादों होनना उन्दुदोंमोन सिखांदोंमोन ना बियो थांनो बादों होननायखाय आं होमबालाय जिरायथ'दो गिनाङा आं दानो फैगोन होननानैहाय जल्दि माइरं लानानै फैफिनबाय फैबा आरो गोबाबावबाय आरोना खेननै बेसेबांबा गोबाबावदों ओमफ्राय बारा जाबायना आंनिया दुरबलद्राय जाबाय ओमफ्राय डाइरेक्ट मानाव फन हरनानैहाय डक्टरनाव लानानै थांबाय आरोना बाजारावहाय माने हमनावहाय लानानै थांबाय ओमफ्राय मा जादों एक्जेक्टलि आं हमनो हायाखैमोन आरोना मानो होनब्ला बिदि लोमजायाखै बे मानसिया माने देहाया गुदुंबो नङा जेबो नङा ओमफ्राय मा जादों होननानै आं गिबाय टेनसन जाबाय ओमफ्राय सोंहैबाय बेयावहाय किरमि जादों ओमफ्राय किरमि बारा जादों ओमफ्राय माने बहुद गोबाव जाखाबायमोन आरोना ओमफ्राय बेनो माने गोदै चक्लेटखौनो होखालामोन ओमफ्राय बाट गावनि बार्थडेआवहाय मिस्टि जादों आरोना बियो ओमफ्राय उन्दै मानसिना थानो हाया बयनोबो लाबोबाय दाना गावबो जानो लुगैनानै जाबाय ओमफ्राय गावनि बार्थडेनि केक बेखौबो जादोंमोन ओमफ्राय गोदैयालाय ओमफ्राय सानसेखालि बाजाराव थांनायावहाय सासे आदा दखानदाराहाय माने बेनि चक्लेट गिफ्ट मोनसे होदोंमोन बे जानाय चक्लेटखौथ' ओरैनोथ' आं बायनानै होखाया दे बांसिनानो आं चक्लेट बायखाया बेनो केकफोर हरो ओमफ्राय ब्रेड हरो एखमबा आपेल हरो ओमफ्राय दाखालि लाबोनाय आपेलाबो ओरैबायदि गोदै सिनि बायदि बुंनाङो आरोना बेखौबो खेनसे लांनाय जादों बियो स्कुलावहाय ओमफ्राय दा किरमिया बारा जादोंनो माने उदैयाव हजम जायासै आरोना बियो ओमफ्राय दा बेनि थाखायनो मुलि लानानै फैबाय दा जाहोबोखादों दखानावनो ओमफ्राय आरो बाजारावहाय खेनसे गोबाबावबाय आरोना खेनसे गोबादों ओमफ्राय आरो ससे लामा फैना आरो खेनसे गोबाबावबाय खेननै जाबोबाय आरोना लामायावनो गोबाबोनाया मानसिया गोबा जानो गिनानैनो थाङा होनबाय थादोंमोन आरोना बाजारावहाय माया डक्टरनाव थांदो गावहा थांनो बानायानो माने दा गोबाबावगोन बे साननानैनो गावहा थांला ओमफ्राय जेनेबा दै लानानै थांखानोसै रुमाल लानानै थांखानोसै होननासो थांदों आरोना ओमफ्राय थांनानै जिखुनु जाया आं हाखु दाखु मुलि लाबाय थांबाय फैबायबो आरोना डाइरेक्टनो
खुनु जेरावबो हाब्रु हुब्रु खालामासै ओमफ्राय आं भिडिअबो आं खालामबाय थायासै आरोना आं दहायनो दखाननिफ्राय आं जखन माइरं लानानै फैयो माने बिदि नुफैनानैहाय जेबो भिडिअ बानायनो माने जेबो बावगारनानै थादों दे टेनसनजों ओमफ्राय थांनाय समावबो आं खालामनो जा बावदों ओमफ्राय जखन बाजार मोनहैयो होमबासो गोसोखांनानै एसे क्लिप लानाय जाबाय ओमफ्राय बेखौनो होबाय आरोना आङो गाज्रि दा मोनसै जेनेबा बुजियाफ्रा मा गोदाव सोराव ब्लग होदों होननानैहाय दिनै माने सानसे आङो मोजाङै ब्लग बानायनाय जाखायाखै मानो होनब्ला अखाथ' हायासैना दिनै नानिखौ स्कुलनिफ्राय लानानै जिखुनु जाया स्कुलाव लांखांनायनि दसे उनावनो अखायाथ' हागाखादों ओमफ्राय फैबाबो अखा गैखायामोन ओमफ्राय बेलासिसिम अखायानो गैयामोन आरोना ओमफ्राय अखा गैयैखाय आङो सिफोरा ओरैबायदि जमा जानानै दंमोन ना आरो बाखि दंबावोमोन दख'ना गांनै गानथाम दहाय खोन्थाखादोंमोन आङो बेफोरखौ सुनानै लानानै ओमफ्राय आरो हाग्रा फोसाबदोंमोन आं दैखरनि थाम्फै जाबाय बिरादनो आरोना अखा हाबाय ओमफ्राय हाग्राफ्राबो थाब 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 रज'योना गय बिगुर गोलैनाय जोंनि नालेंखर दालाय गोलैयो ओमफ्राय बेजोंनो एकदम माने लेथ्रा जाजोबनानै दंमोन बेखौ फोसाबनानै दिनै ब्लगखौ आं मोजाङै बानायनाय जाखायाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्य सानबायखि दा बेलासियाव आराम खालामसै ओमफ्राय देखायनोसै मोनाजासिम बेबायदि सानदोंमोन आरोना ओमफ्राय मोजाङै जायासै लोगोफोर दिनैनि ब्लगा बिदिनो थांबाय ओमफ्राय नानिना बेनो गाबोन स्कुलाव थांनो हागोन हाया गेरेन्थि गैया दा ओंखामबो जायासै आरोना नानिया जिखुनु जाया मुलिखौल' जाबाय मुलि हरदों हम'फुथुनि मा होनो हम'फुथि होनो नामा आंथ' मिन्थिया आं दखानखौबो मिन्थियामोन ओमफ्राय माया खोन्थाहरबायना बे जायगायावहाय दखान दङ होननानैहाय माने आं लांफेराबो ना बै बाराव जों माजों आंजों लांनाय नानिखौनो लोमजानायावहाय बै स्टेट बेंक खाथियावसो लांदोंमोन आरोना ओमफ्राय नैबे बाजार गेजेरनिखौ आं मिन्थियामोन माया खोन्थाहरनाय हिसाबैहाय थांबाय लानानै फैबाय आरोना लोगोफोर दायो न'आव फैनानैथ' गोबाफैयासै बिदि जेबो आरो दहाय बैयाव मुलि जाखांनानै दसे 5 मिनिटसो थानानैनो गोबादों आरोना बेवहाय बाजारावहाय ओमफ्राय न'आव फैनानैथ' गोबाफैयासै ओमफ्राय नै एसे आधा घन्टा थानानै जाहोनो नालाय फैग्राथ' जाहोआसै आङो हजोंनिफ्राय फैनानै दसे थाबाय गाव आं दिनै लेखा दांफरायसै दसे टिभि नायथ'दो होननानै टिभि नायनो होबाय आङो ओमफ्राय उन्दुनो ओंखारबाय बाबि होननायखाय आङो होमबालाय मुलिखौ जाखादो ओमफ्राय ओंखाम एसे जादो ओमफ्राय जालानो ओंखामखौहाय गोबा जानो गिखो ना माखो ओमफ्राय दे होमबालाय उखैयाखै दा होननानै सोंदोंमोन आरोना आङो ओमफ्राय उखैयोबा उन्दैया उखैहाब होननानै बिदि थाबा जारला जागोन ना ओमफ्राय गावनो उखैयाखै आं जाला होननानै बुंनायखाय दे होमबालाय उन्दुदो जानो हालाबा होननानैहाय फुथुबाय आरोना आङो लोगोफोर उन्दुदोंसै गाबोनथ' स्कुलाव थांनो हागोन हाया गेरेन्थि गैया मानो होनब्ला देहा मोजां नङाना उन्दैना बिदि गोबाबाय थाबा बिराद गेदेरफ्राबो माबायदि जायो ओमफ्राय बियो खेनब्रै खेनबासो जाबायना गोबानाया ओमफ्राय गारामाया सादों होननानै बुङो आरोना नानिया उन्दै मानसिना गेदेर मानसिना नोंगौ आंबो गोबाबा आंबो बिदिनो जायो आरोना स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै ओमफ्राय दिनै मोजाङै ब्लग खालामनो हायासै लोगोफोर स' बेखिनियानो आरोना ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार गुड नाइट